गोदोथ' जोंनि आइया खर' खानायखौ फेगोना ओरैसो साबथिंखायोमोन। ओमफ्राय मोजां मोनगारोलाय। Itu morsai, itu masa. माहाय लोंनो बायह्रायावनो नामा आयै? औ, बायह्रायाव लोंसै खोमा थान्दा। नै बिथिंजाय आइ बाबानो साहा फुदुंदों, ओमफ्राय गेन्द्राया आलु बाथोन सिफ्लेखांबाय आरोना। नै आं भिडिअ लाबाय थायासै। ओमफ्रायो रुटिबो नानानै सावखांबाय आरो गेन्द्राया। ओमफ्राय बेनिफ्राय आं आइ बाबानो साहा फुदुंदों आरोना। नै आइमोना साहाजोंसो जायो नालाय, ओमफ्राय जों आलुजों जागोन आरो। दा आइया फ्रिज सुनो नागिरदों आरोना, र' नायनि। ए फ्रिजनि माल माथा सुनो नागिरदों आइया। जोंहा आइया मा मा संखो नायलांदो लोगोफोर। दा गुसु जाबासो सोगोन। रावबो गैयावनो लोंजोबबावनांगौलै। दालि, मुगु दालि, जिंखा, आलु बेखौनो ओंख्रि गेबलेब बानायनोसै आरो जानोसै। जोंहाबो गावबा गाव खालामनांसै नांलाय नांलाय। नोंनोबो। आं जाखाथारना फुङाव सासे खस्थ' मोनसिगोन। ओंखाम जाग्रा मानसि ओंखाम जाबासो। गावहासो लानो हनै जिंखा बिगुर बाथोन। साय हम पिएंगे दूध चाय। माइरङा गोलोमफ्रुलायबाय। ओंखाम बारा हाबदों आंना, ओंखाम बारा हाबदों आंना। माइरं ओंखामा जाया आंना। गोथां जाथारदों ना ओंखायनो। गोथां जाबाय माइरं मोजां माइरंखौथ' कुकाराव संना जाबासो एसे आरो माबायाव संनांगौबाथाय खान्थायाव संनांगौबा खान्थायाव स्टिल गैया संनो गोदो बायसायाव खान्थायाव संना आयु गाइखेरा गोजा जाबाय। माबायावनो खान्थायाव संनांगौ, गेसाव जायो बिदि माबाय थाबा रुनानै समबार मारि थां बिकुटलाय जोंना जों बिकुटलाय। बिस्कुट। नों जाया बिकुटखौ? नोंबोथ' जायो। बिस्कुट लायनोसै जोंहा साहा लोंनो। ओइलाय नैबेयावनो दं नै बायह्रायाव। अ माहाय लोंनो बायह्रायावनो नामा आयै? औ, बायह्रायाव लोंसै खोमा थान्दानो। फ्रिज सुनायखौ बावनो दोनजोबदों आइया। Itu morsai, itu masa. साहा खाबो हामे, मालना खाबो हामे, साहा खाबो दे। ए लोंग्रोदो स्रायनो खनसे। सायाव सोमनानै जानो। होला खोमा, बेखौनो सोबल'थोंसै। गाइखेर साहा बोरै? ओनै सैमाखौ नुनानै जा खुसि जायो। बिराद देनजार मोजां मोनखायो। थान्दा बरफ, थान्दा बरफ। गामियावसो मोनजायो मालाय, फवासे दं दं फैसा गैला। दे मिथिया। खुसिबा जाबाय, खुसि गैयाबा जाबाय। दहायो माने जिंखानि बिगुरखौ आइया एवनानै दोनदोंमोन आरो, ओमफ्राय दा गेन्द्राया बेखौ ग्राइन्डाराव उनबाय आरोना लोगोफोर। बेयाव देबा आरो बांसिन दोखो दोखो गेब्लेयोना, थौसियावबा बारा गेब्लेनो नागिरा आरो। जिंखा बिगुरा जा गोथाव जाखादों जिंखा बिगुरा लोगोफोर। अ मा होननांगौ नोंखौ? मानो खांग्रांबाय थायो? सिखार जिरायनायानो खांग्रांबाय थायो। लागाव नाम नाम नुवाखै? सिखार मासे अलसिया जाखो। मानबायनो नागिरनायालाय नायलाय दै। आंथ' मिथिखाया, आंथ' मिथिखाया, होनांलायबाय नालाय अबेथिंबा दल'खौनो थाथेरला। आरो अबेथिं फैदों? गोरलैयो। जाव ओइथिं थां, ओइथिं थां, ओरै गोलैयो। ओइ लामबेरबेर खानाय खालायलायनानै आयु। दल'खौनो थाया मानसियानो। खानाय थिखिनियाव खालायलायनानै। ओरै थां, ओइथिं थां। औ नाम नाम दोनो दे, नाम नामलाय। दे नाम नाम दे। दायो फुजा होखांबाय नै आरामसे। दिनै मा बारायमोनलाय? अ बिस्थिबार नालाय होखांलायबाय। बैथिं जि एसे लायनि आङो र'। जि लायनां। दानिसो सुदों आं बे बिसना सादोरखौ, माया बिसना सादोरानो खिनानै होदों। अखासो हालायगोनदां, बारानो गैया, गरमथार। लांगोन जि लांग्रोनोसै आङो। जियानो रानाखै दस', जियानो गिसिसो। लांग्रोनि र'। ओमफ्राय दसे बेलासियाव मा खालामनो मा मानो बरिं मोननानै हाबानि भिडिअखौनो नायनायसै आरोना जोङो। नै लोगोफोर, फिसाजोआबो जि डिस्टार्ब खालामो, मोजांखौथ' नुवा। सिगांनि हाबाखौ नायनो जि लुबैदों होननानै आं गेन्द्रानाव बिनानै नायबाय आरो लेपटपाव न'आवनो। ओमफ्राय फिसाजोआ जा डिस्टार्ब खालामबाय, आं आरो नायनो लुबैनानै नायबाय, फिसाजोआनो दल'नो थाया आरोना, जि डिस्टार्ब खालामबाय। थेवब्लाबो नायबाय आं, भिडिअ बानायबाय। बिफाया ओरै फारसेजों मबाइल नायबाय थादोंमोन आरोना। नोंथांमोनहाबो सोरबा सोर सोरा आंनि हाबानि भिडिअखौ नुवाखै नायहैनो हागोन आरो नायनो गोसो दंब्ला। आं सिगाङावनो आपल'ड होखादोंमोन आरोना आंनि चेनेलावनो। नोंथांमोनहाबो नायहैनो हागोन नायनो गोसो दंब्ला। हाबा टाइमाव जा फिसाखामोन आङो लोगोफोर, फिसासाथारमोन। नै दानिसो मामिखौ मोनबायबो देनजार फुंखाबाय देर बोसोरावनो, थैखागोनसो। आरो फुंबावगोनसो खोमा, होद फुंनाय नङालै आङो, हामबावगोनसो आङो। मामिया बोसोरसे जाबानो हामफिनगोन आरोना आङो र'। सिगाङाव जा फिसामोन, थिफ्रिफ्रिनो, आगै रानथें थेंथारमोन आङो। माला माला फुंखो फात्थायानो गैला। नोंथांमोनहाबो जुदि नायनो गोसो दंब्ला आंनि हाबानि भिडिअखौ नायहैनो हागोन आरोना लोगोफोर। मामि ओइ माइ कफिखौना ओरैसो साबसिनखायोमोन। ओमफ्राय मोजांबो मोनगारोलाय माननाया। बिनि अखानायै बेलासियाव ओमफ्राय आङो आइजों दसे खर' नायजाबाय आरोना, खर' मानबाय थानायखाय कफि दं नामा होननानै नायजाबाय आरो माने आरामसे। ओमफ्राय सिगांहाय आङो न'आवबो जोंहानि आइजों एरख'जाबाय थायोमोन आरोना, आइयाबो खर' नायबाय थायोमोन आंखौ बिदिनो कफि आरि जायोमोन नालाय, ओमफ्राय बेफोरखौनो जोंहानि आइयाबो एरख'नानै होयोमोन आरो। ओमफ्राय बेखौ गोसोखांनानै आं आइनो खोन्थागुलायबावबाय आरोना, जोंहानि आइयाबो गोदो जि गोसा गोसा हमोमोन, ओमफ्राय आं जेबो मोनामोन आरो होननानै, ओमफ्राय एसे सायोमोनबो मोजांबो मोनोमोन होननानै बिदिनो रायखांलायनानै मिनिबाय थाबाय आरो जोङो। दाख्लै ओमफ्रायनो जि खर'बो मानसोबाय थादों, ओमफ्राय आइया मानदों मानदों होननाय खोनानायखाय नायनो कफि जादों खोमा होननानै नायनानै होनो नागिरखादों आरो। ओमफ्राय आंसो बावनानै थादों। ओमफ्राय दिनै मानफुबाय थानायावनो आइखौ खोन्थाबाय आङो, आइ खर' मानसोदोंलै होननानै, नायनि दे जाबाय आरो आइया। ओमफ्राय नायना होबाय आरो नै जि मोजां सानैजों रायलाय रायलाय खर' नायबाय जोङो। ओमफ्राय आङो आइया आंनिखौ नायखांनानै आंबो आइनिखौ दसे नायनानै होबाय आरो। स' लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होदो। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय लोगोफोर।